थांसैलाय टाइमा फैलायबाय फैसायालाय गुजुनायानो खारा खारा जादोंहाय आंहा मानोबा हाय दिनै नै मादैनि मामाखौ नायलांदोलाय बयबो मादैया मा खालामलाङो अननाय सिबिनायखौ जासिहरबाय मादैया नै सम फैबाथाय थांनांगौ जालायबाय मामि नोंसोरो बांद्राय दुस्थ' दाखालाम दे खालि मबाइल' जाथारबाय मबाइल नायनानैनो माबा जाथारबाय बिसोरो लेखाबो फराया माबो फराया सिबाय बिथांजो मोनहा ट्रेन फैबा दा थांसैलाय बिसोरो जमा मेंलायोहाय नै जोंहा ट्रेना फैबाय आब'जों आंजों स्लिपारजों जेनेरेलजों आब'यावसो नालाय दावखोलांगासिनो दङ जोङो दैनिक जोंहा जमा जमि आब'जों बयबो खावसेया फैयाखै दिनै आगोलावसो दङ ना मायोथाय नै स्टेसनाव बयबो जमा जाजोब्बाय ट्रेनाबो सफैसिगोन Train number 1567 Brahmaputra Mail from Delhi to Kamakar via New Mumbai Road arrived on platform number 2. Brahmaputra Mail via New Mumbai Road Rangia number platform I6. से आने वाली न्यू मुंबई रोड निराशी कामाख्या को जाने वाली गाड़ी संख्या 565 ब्रह्मपुत्र में प्लेटफॉर्म नंबर 2 पर सिङाव बायज्रायनोसै ना नै पानियासो पानि दे दैयावनो जिरायफ्लांबाय Hey. तामुल शिखर तामुल लालचा रेबिका लालचा चाय लेमन टी खाना बोले खाना 2 लीटर 2 लीटर तो क्यों वीडियो इस
Kalau setor nama bro. बारानिफ्राय बारा जाबाय जायगायानो थोला दाबा मोनब्रैल'सै नालाय एग्जिस्टिंग क्वालिटी 8 तारीख लेके आया ना क्वार्टर 3 माह मोनबाय नै जोंहा ओंखारनोसै बाय बाय नै थांफिननोसै लोगोफोर स्टेसनाव गाखोबाय लामायानो मोजां नङा स्टेसन गोदान बानायनायजों मानायजों एखे गोजौ गाहाय मेंग्लिलायो स्टेसन मोनबाय नै लोगोफोर थांफिननोसैलाय दहाय फैदोंमोनलाय दा थांफिननोसैलाय मेंग्लिलायनाय थांफिननोसै ट्रेनाबो फैखासिगोनदां बारा गोबाव गैला अभारब्रिजजोंसो गाखोहैनांसिगोन ट्रेना फैबाय लोगोफोर नै थांग्राफ्रा जोंनि सारमोन गासैबो कलेजाव मावग्रा मायाव मावग्रा थांलाय फैलाय बयबो खस्थ' खालामग्राजोब गाखोनोसै लोगोफोर ट्रेनाव दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय